खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दायो आङो माबा थाम्फै फैगासिनो थाम्फै फिसा फिसाया मेगनाव हाबनो नागिरबाय थायो आरोना मा होनो इदिखौ मैगङाव थायो बिसर इदिया ओमफ्राय नै दायो आङो सकआव थांनो नागिरदों आरोना जोंनि खाथिनि मानो होनना बुङोब्ला माने मैगं लायनो नागिरदों लाइ मैगं मैद्रु जानो थाखाय ओमफ्राय आरो न'बो साफा खालामगासिनो एसे मानो होनबा नै गोदान बोसोर फैगासिनो दङ बिनिखायनो एसे एला आलासिफोरथ' फैखायो नालाय दा आरो न'आबो साफा खालामथाराखैमोन ओंखायनो दा लिरगासिनो आरोना गासिबो रुमखौनो इसिं अखं गासिबो थाग्रा रुम गासिबो आरोना स' दा आङो मैगंखौ लायना फैग्रोनोसै सकआवहा हासबेन्डखौ लिंदोंमोन हासबेन्डआ थांथ'लानो ओमफ्राय आं हारसिंनो थांनानै खाथि खासोबो नालाय लायना फैग्रोनोसै बिनिफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरोना दा थांग्रोनोसै आङो सायनोसै ओमफ्राय नै लोगोफोर दायो आङो दसेनो थांनानै दसेनो फैफिनबाय आरोना जोंनि सकनिफ्राय थांबायबो फैबायबो मैगं लाना फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा मैगंखौ आङो सायना लाग्रोनोसै आरोना मैगङा बिराद मोजां मोजांखा नै लाइ मैगं लाना फैदों आङो एकदम गेदेर गेदेर मुथानै मुथाथाम लाबोदों जागोन ना मुथाथामा नै गेदेर गेदेरथार मुथाया नै जि मोजां मोजांखा लोगोफोर नै मुथाथामानो गेदेर गेदेर ना मुथाया ओमफ्राय दुन्दिया मुथासे लाबोदो बाथोन जानांगोन ना दा थांबाय लाना फैब्रबबाय आरोना दा सायना लाग्रोनोसै जल्दि जल्दिनो ओमफ्राय फारसेथिंजा न'बो लिरगासिनो दङ नै लोगोफोर जा बुरजा सायखांबाय ओमफ्राय दायो मा होनो सुहैनोसै सुनानै ओमफ्राय एकदम बरियासे रुनोसै आरोना ग्लब ग्लबनो दा सुहैग्रोनोसै एकदम दुन्दियाबो होफाखाबाय नै लोगोफोर दुन्दियाखौ मोदोमनायनि होखाबाय रुहैनोसै आरोना लाफा होआखै लाइ गोजा लाबोदोंमोन आङो न'खौ लिरबाथाय साफा मोनलायोना गोसोखो एकदमबारे माल बुस्थु एकदम आलाय सिलाय जाजोब्बाय नै न' लिरनानै रानबाय नै बे रुमसेया इ मोनसेया रानबाय मामोननि रुमा जोंनियाबो रानबाय खोमा ना आलाय सिलाय जाजोब्बाय नै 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 इफोर जाबाय आंनि हासबेन्डनि खामानि आरोना नै एकदमबारे सेन्देलजों हाबनाङा न' सिङाव होनबाय सेन्देलजोंनो हाबबाय लिरग्रा लिरग्रि गोदानावनो नुबायना ओमफ्राय बिदि दाखोन खालामनानै गालांबाय न' लिरनायनो मालाय एसे साफा लिरनायाव गादलानानै गालांबाय एकदमबारे सेन्देलजों हाबनाङा होनबाबो सेन्देलजों हाबनानै खोनाबाय सेन्देलजों हाबनानै न'खौनो सिन खालामजोबना गालांबाय सासेया लिरगासिनो दङ आरो लिरखाङाखैनो नै एकदम साफा मोनलायथारबाय आं दिनै लिरजोबनानै दहाय लाबोनाय मैगंखौ रुगासिनो आरोना बिराद बुरजा जाखादों नै सारायसे जाखादों संख्रि होनानै रुगासिनो आरोना जेबो होआखै संख्रिल' होदों खोबना होबावनोसै गोबाय देराबाबो मोजाङै साफायनानै लाखिनो मोनबा गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना लोगोफोर माने गावबा गावनि न'आ बायलाबाबो जिलाबाबो बिराद आंगो जायो आरोना लोगोफोर ओंखायनो माने एसे साफा सुफाहाय लाखिनो मोनबा गोसोखौ गोजोनसिननाय मोनो आरोना ओमफ्राय नै लोगोफोर दायो माने ओंखाम सोंखाम जाखांजोब्बाय आरोना बयबो जोंहा दिनैहाय नोंथांमोनाथ' नुखादोंआनो आङो मैगं लायब्रबलायथारदों मैद्रु मैगं ओमफ्रायो बानलु बाथोन आलु भाजा एवनानै जाखांबाय आरोना बयबो ओमफ्राय दायो दिनैहायनि भिडिअआथ' आं दिनैहाय माने बांद्राय मोजां जानाय नंला आरोना ओमफ्राय नै दायो माने मादैमोनहा बन गैयानो ओमफ्राय जोंहाथ' नै बिथिंजानि औवाखौ पुरा माने सान्दुं नांबाङा नालाय पुरा दानजोबनो होदोंमोन आरोना गोबावानो जाबाय ओमफ्राय दा बन माखा बिथिं दङ गोबाङैनो बन गोरान ओमफ्राय जोंहाथ' बांसिन गेसावसो संनाय जायो नालाय ओमफ्राय नैबे साननैसोआ दायो गोजां बोथोरबो नालाय ओमफ्राय बाहेराव अरदाब गायदों नालाय बिनिखायनो नोंथांमोनजोंबो माने बाहेरावहा संबाथाय भिडिअ क्वालिटिया मोजां फैयो नालाय बिनिखायनो माने आङो बे साननैसोआ बाहेरावनो संगासिनो आरोना नङाबाथ' जोंहा बननि गोनांथि गैबाङानो आवगायाव आबै थानाय समावसो माने बन नांगौमोन आरोना जोंहानो अर सायोमोन नालाय आबैया गोजां बोथोरावहा ओमफ्राय नै दायो बना माखासेमानि दं नालाय बिथिंजा ओमफ्राय मादैया दानना लांनो नागिरदों आरोना ओमफ्राय आंबो बेखौनो एसे हेफाजाब होनो नागिरदों नङाबा मोनागोन ना दाथ' ओंखाम जाखांबाय नालाय नै दसेनो बेलासियो आरोना दा माने मा होनो सान गुसुं ना मा होनो सान गुसुं ना मा जाग्रा जाबायनो दा गोजां बोथोराव ओमफ्राय दा नै बिथिंजा बनखौ दानै इथिं दोन्दों आरोना ओमफ्राय नै बिथिं आङो जाबनानै होनो नागिरदों आरोना मादैनो बनखौ बिथिंजा दानगासिनो दा आङो जाबनानै होनोसै आरोना आरामसे दा फैबाथाय गारिजों लांनोल' हानाय बायदि नोंनि बनखौ जाबना होनोसै आं थाब जानायनि बिथिंजा जाबना होनोसै ना दानबावगोन नोङो बिथिं जाबै दोननोसै आं दे
दानखाजोबलायद' नोङो दा लांनो मोजां जानाय बायदि दानगासिनो आरोना मादैया बन ओमफ्राय आं नै बिथिंजा समान खालामना दोननोसै आरोना दा गारिया फैबानो लांनो हानाय बायदि बिसाबो माबा दं नालाय मा होनो तुम पिलपिलि सोर बबेयाव मा होनोथाय बिसाबो पिलपिलि दं नालाय दा पिलपिलिजों लांसिगोन आरोना मैयाबो लांदों ओमफ्राय दिनैबो लांबावसिगोन आरो गोरान गोजा आरामसे ओंखाम संना जाहैनो हागोन गथायनायावबो मोजां जायो ओंखाम संनायावबो मोजां जायो गिदिर गिदिरा सिनियावबो मोजां जायो दा रुवाथि सिन्थिलावलायगोन आरोबाव न'आव लांबा गिदिरद्रायना ओमफ्राय नै लोगोफोर दायो बन आरि रोगाखांजोब्बाय आरोना मादैयाबो ओमफ्राय दा जोङो सालबारि थांगासिनो दङ बै ससेनिफ्राय पिलपिलि गाखोसिगोन आरोना न'निफ्राय दायो थाबाय थाबाय फैगासिनो ससे ओमफ्राय बे ससेनिफ्राय पिलपिला गाखोनानै जोङो सालबारि बाजारसिम थांसै आरोना र' मानसि गोसा गोसा थाबायदो नोङो आं थाबायख'नोनो हाया थाब थाबनो देवानिथार जाबायहाय आङो दहायबो खनसे थांखांबाय लाइ मैगं लायनो ओमफ्राय आरो दायो थांगासिनो दङ मोनफैबाय जोंहा थाबायनायजों जाबनायजों ग्रोबनो ना मोननाय नङा होनना सानदोंमोन आं आइदै फै माबार बिथिं जिरायफै इ जाबाय दे नो गाखोखाङाखैनो थ' लोगोफोर नै दायो न'आव मोनफैफिनलायबाय आरोना ओमफ्राय नै बिथिंजा जोंहा दायो मा होनो एसे प्रसाद होनो नागिरदों आरोना जोंहा ओमफ्राय नै पायक संनो नागिरदों इखो बे जाहैबाय जोसा माइरं आरोना लोगोफोर ओमफ्राय र' देखायनो आङो नै जोसा माइरं इयो लोगोफोर नै जि मोदोमखाबाय आयु नै बेखौ दा पायक संनो नागिरदों आरोना आइया ओमफ्राय नै आनारसबो लाबोदों आइया दहायो एसे मोनहांनाय नै लोगोफोर जोंहा दिनैहाय प्रसाद होदोंमोन आरोना ओमफ्राय नै पायक माबा मा होनो जोसा माइरं गाइखेरजों पायक संदों आरोना ओमफ्राय नै प्रसाद दा आङो जानोसै आरोना दिनैहाय जोंहा प्रसाद होदोंमोन आरोना लोगोफोर दा जाना लाग्रोनोसै आङो बुदायसै ओरैबो नांगौमोन बिदि आथा रुइनायानो मोजां हाइजें जाफ्लांना मोदोमलायबाय पायकखौ एसे बाबानो जाय थालिर बिलाइयावनो होदो दानस्लायनोसै आङो गोजांबाय सुइटार आरि गाननोसै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआथ' आंना बिदिनो दिनै सानसे आं मा मावनानै बारलांखो बा मा मावखो बेखौनो एसे भिडिअ लानानै आङो नोंथांमोननो होनाय जाबाय आरोना स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय लोगोफोर बयनिसिमबो